खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय बेनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दंथयो आङो बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर भिडिअ लाबोनो हायाखैमोन माने आंनि देहाफोरानो थिग नङामोन लोमजानाय साजानाय गगा मोननाय बेफोरबायदि जाबाय थादो बिमाया लोमजालाय गथ'आ लोमजालाय इदिनो माने आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायाखैमोन बे साननैसोआ ओमफ्राय दिनै मोनसे भिडिअ लाबोनानै लायबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर आङो दा माने नै बाल्थिं लादो बाल्थिं लानानै बारि सिङाव मा खालामनो थांखो नायलांबाय था र' हासबेन्डआ गाखोहरबाय थादों आङो बारियाव ना बोनो फैदो माने दाखालिबो आङो ना बोनाय खोन्थिदोंमोन ना बेयावनो हाखराव आरो दिनैबो माबा ना बोनो फैबावदो सान फैबावदो इयो जे लानानै ना गोदोर दोङो ना गोदोर दोङो होनना खिथादो इनिफ्राय ओंखाम दिनै जे लानानै खारबोदो इयो ना गोदोर मोनजागोन र' दिनै एकदम जिबायदि जंगा नायसन जागायानि हारसिं फैथाव जाखाथारा गिस्रोम स्रोमनो नायनायनि माया गिया दिनै बेफोरबायदि जागायाव सानावनो गिनाय मोनलायो आरो हर सानावनो हारसिं बोरैबा मोनो मोनहैबायानो खासेया आंखौ गाख्र' जागाफोरानो बोरैबाथार औवा सिं सिंनो माबाफोर थाजानो गिसोयोहाय गिलायनाय मोनदों आं खलदं गालदांनो मा गाबदो ओइ बुथि हे मा होनदोयो र' नोंखो रागा जोंना फुखिसो बोरो मानसिया बोरो रागा जोंनाय मोखांखौ नायनि जे सारग्राया रागा जोंसो दैनो आंखो सफैलायबाय ना सारनायनि हाखराव दे सार हैया ना गोदोर जाहोमारगोन ना दिनै मोनाबा बायनाबाबो जायाखै ए मा रखम ना गोदोर जाहोनाय बाथ्रा दे दिनै हले नोंखौ होनदो ना फिसाखौ लाया ना मा होनदो ना गोदोरखौ मोनाबा मा जागोन दिनै ना फिसाखौबो ला ना गोदोरखौ मोनाबा ना फिसाखौ जानांगोन ना सान्दुङा जि गोसाखा ओमफ्राय नै लोगोफोर जागाया इमान जंगाल हाखर जिङावबो माने एकदम गिस्रोम बास्रोम गिथावथाव हारसिं फायनोनो हाया इ जागायाव नैबे फुख्रि खरसे आरो बेलेगनि जोंहानि नङा जोंनि खाथिनि हाखा दोङो आरो बिसोरनि ओमफ्राय नैबेसो जोंहानि हाखरा नाबो हगाराखै ओरैनो बाहेरा ना हाबना दं खोमा ना फैदोंमोन आरो थांबायबो नै हासबेन्डआ जेखौ बाना लाना खिल्लां आंखौ हारसिं गारा थांग्रोसोदो सिरि माने एकदम माबा टेनसन जादो टेनसन जाना खामखौ थांग्रोदो आरो दायो खिन्थासिगोन मा टेनसन जादो लोगोफोर बेहा दा आं दसे उनाव खिन्थागोन र' दा खिन्थाथ'ला
औ मा जाबावगोन मिनिनोसो ओंखारसोबाय आं नै थास' मैगं थास'दो ना जानो नागिरनाया ना गोदोर मोनबोआसै जामासेबो नायानो गैया हाखराव ओरैनो थांगारनानै बेकार मा बिबारा साफा बारदों लोगोफोर आरो नायलाय नै जोंहानि माबायाव बाथौ थिंख्लि बेराया जि गोदोर जा मालाबा मानसि गोजोबासो मिथिगोन सेफायाखैबो मायाखैबो जि गोदोर जालांबाय रागा जोंबाय गामसा नांगोन आं गामसा हैनि मा जाबावगोन इदोबो उखा मुखा ना गोदोर दोङो होननानै थांब्रबसो ना मा जाखो दा रागा जोंना दुगैगासिनो बोराब सुनो मा बाल्थिं ना बाल्थिङा नै ना बाल्थिङा जेरै लांदो एरैनो फैफिनबाय दानि लामायाव आङो खिथिबोआसै बेस्राया रागा जोंदोंमोन दा सिरि सिरि फैबाय दासो खिथिबाय नै बाल्थिङा खालि जेरै लांदो एरैनो फैबाय बायगोनलै र' बायनो थाङो ना गोदोर दोङो होननाय खोनानाय लोगो लोगो ना सारनो थांनानै साला मा जाखो इनिया नाया मा जागोन थाय फिसालायाबा मा खालामदों मथिबा थांना थाहैखोयोबा खारबोखादो नुहुरनानै मा जाखो आयौ मा जाखो ये हेलौ होनदे हेलौ हाय होननाय खनसे औ मालै इलाय मालै जों नाना सारनो थांदोंमोनसो नाना नों गाबनो ओंखारदों नों गाबनो ओंखारनाय माखौ मोनैनि आनैदो थानांगो इमान बरिया बाराव लाना थांदों ना आनैया नोंखो पापाया ना गोदोर लाबोदो नायनो नोङो पापाया ना गोदोरथार लाना फैदों नों नायनो ना पापानाव बिनाय बोरो नाया होननाय नाया बोलो होननाय बोलो होननाय नाखौ बोलो होननाय दे नाखौ सोंनाय पापानियाव नायानो गैया बेकार नुबा दिनै बन्द'दो गिदिंनो थांबानो जागौमोन गिदिं लोंथिंबाय थानाय थिग जागौमोन नुबा थिगसे लोंहैनायबानो जागौमोन नुबा दाबो थाङा आरोहाय लोङो ना मोसायो ना मबा खुन्थिंना गोलैयो जेराव जि खालामो आरोनोबा फिसालायासो गाबे बे नै बिमाजों थानो मोनासै ना दहायनिफ्राय ना सारनो थांनायाव गारना थांबाय नाखौनो मासेबो मोनबोआसै जायो रेडि पापाया ना मोनासै ओइ आइथिं नांगोन ओइ आइथिं नांगोन फाय ओइथि फाय दे आंखौ बुनाङा दाम होआ माखौ माया थैगोन द' आया माया थैगोन द' माखौनो दाम होयो माम जाबायना बा नोङो माम जाबायना जाया
जाबायना जाया जाबाय माम जाबाय जाबाय हौ सुथुगोन इदि सुथुगोन गोलैगोन नामा ए दे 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 माम जाखांबाय हा जाबाय माम जाबाय बोरो बाबाया बोरो बाबा बोरो मा खालामदों नोङो नों मा खालामदों